ओइ मोलाफाय मा दाबो सफैयालै बिसोरलाय आयु बे फाग्ला बिदिनो जागोन बे माला मोनजागोन माला मोनलोंगोन बिदि सानजौलायलांबाय सानानो ओंलै बिसोर बिदिनो हिनजाव स्टाइलफ्रा दा हिनजावफोरखौबो लाबोना सोलायलाङो इसोर र' नायबाय थाल' नोङो आं बुंनाया नंखायना नंगौ हिनजावफोर फैबायानो जाबाय। ओइ मोला हिनजावफोर फैबाय दाख्लैनि सिख्लाया फैफागोन फैफाया बै दैमा जिङाव लोगो मोननाया बेरायहैनायाव फैफाबा हामगौलै। जालायबाय खालि हिनजावल' हिनजाव गैयाबानो थानो हाया खोमा खालि हिनजावनि खाथियाव थाहैदो नोङो लाना फैखादो र' दा फैबा बुंथारगोनबोलां हिनजावनि दख'ना सिङाव हाबनानै थाया मानो खालि हिनजाव नङाबानो जाया खोमालै बिसोरजों। बिदि नङाब्रा मोला मा फाग्ला बुंद्रायो बिदि इसिबां गाज्रिखौ दा बुंद्रायब्रा। माथोलाय आंजोंलाय बाराखौबो खोनासंबायलै आं। नुगोन र' खन्था नोंखौबो मोला जेब्ला लाबनि हाखराव मा होनो लैथोआव गबगोन अब्लासो बुजिगोन नोङो मोला। थेवबोलाय बुगुद नोंना बांद्रायथारो नोंनि सब समय खालि हिनजाव आसलथे मानो इसोर दाबो सफैयालै जाथि फन खालामनायलाय। ओइ मोला सिख्लाफ्राबो फैमारदोंथ' बेनो दाख्लै लोगो मोननायाबो दङ। नोंना जालायबाय नोंनिया। ओइ जाथि बेसे गोबाव जाफैखो नेनाया। घन्टासो होनदों नों खिब्रमा बेसे गोबावसो होनदों नोंसोर। मालायफोरनि खि अरना फैदोंमोन नामा खिब्रमा घन्टा इसे गोबाव नेहोयो थाबबोथ' फैनो रोंखाया बे फाग्ला बिदिनो जागोन बे। नायलाय टाइमा खयथा जाखो 10ता 12ता जालांबाय दाहालागै मोनां जानांसिगौमोनब्रा। बिसोरनो जथ' खालामदों बे उरलायानो माबा हिनजावफोरखौ होंगो दोंगो लाबोफालाबाय। दे गासिबो ज' जिरायलायदो बिदि दावराव दावसि जालायबाय थायो नामा। ओइ जाथि मानो लायलायबाय थादों जाथि। ओइ बिगुद जाथि। मा जालायखो मोला मा सब समय जेरावबो डिस्टार्बलै। पार्टि जानो फैदोंना ना बले बहाय माबा माबि खालामनो फैदों ना बले लाइन मारिनो फैदों बुगुद जाथि। बिदि नङालै मोलाफाय मा जानला सानबाय थायो नोंलाय। बे खाथियाव फैबाय नालाय एसे माबाखागोन ना माबानानै माबा जाखागोन ना बे फाग्ला बिदिनो जागोन बे जानला मानला सावसुब नांसाल बासाल बुंलाबायबा। बे जाथिनाबो बारा आखला थिग नंखाया माबा सिख्लाफोर नुबाथाय सिथाब सबाब सरिथफ्रानो बारा थिग नंखायालै। ओइ खिब्रमा बिगुद बे नों मालायनि खि उरै खर' एम्फौ दैजोब्बाय नामा मा जानला मानला खोथा बखिदों नोंलाय। बे साला बिगुरा नंगौ बाथ्राखौ बुंबा डाइरेक्ट खर' थिखिना दावखोयोना जाथि खम नोङो मा नोंसिना बिदि दावराव दावसि जालाबाय थानोसै नामा पार्टि जानो फैनाया बिदिजों जायो। जानोबो जानो होनदोंलै सिरि जानो मा इदि दावराव दावसि गावजों गाव नांलाय खमलाय पार्टिनिजोंनो बिदि जायो। ओंहाय बाल आं बाथारोसो बिदिखौ दावराव दावसि जानो होनबा जानो मोजां सिरि जाब्रा ज' मिलायलायनानै मा गावजों गाव नारलायलायनाय हेबलायलायनाय माबा माबि गुदुं बादों नांलाय खमलाय। ओइ खिब्रमा बुगुद दामग्राफ्रा बोरो माथो जेबो गैया दामग्राया। दंब्रा जाथिफाय नोंलाय मा मिन्थियोब्रा जोंफोरनि माबाखौलाय खर'खौलाय जाम्बा डिजेसो लाबोदों डिजे दा नाय नोङो। बोरो खिब्रमा बोरो दामफैखादोब्रा मा सिरि थाबाय थायो नामा संनायफ्रावबो दामनांगौलै। र' बिदिबालाय दामसिनानै दामखायनानै दामखोनानै जिफोर होजोबसै आङो। जिरायनानै गथ'खौ थाबाय थाजोबखो नोंसोरलाय। लोंसिनानै होबावनि र'।